खिथुजिला बाथामिस अमाराजानि थाम्फै दांग्रा अमाराजाया बेसेबां खिनानै होदोंहाय नोंसोरनो हो अमाराजाया बेसेबां खिदों अमाराजानि खोथा लानानै आंखौ किडनेप खालामग्रा आइ नेवला साला खिथुजिला नोंनि खिथुआ बेसेबां गिदिर हाखाव जुगोन आं नोंनि थाफ्लै फारनैखौ मिथिबाय आंखौ किडनेप खालामग्रा ना नोंसोरो आंखौ नैबे दाउस्रि देलायखौ दावरावथारलै मानसिया दावरावलै नोङो सिरि सिरि थानो हाया नामा नों जुदि न'आव थांनो लुगैबायबालाय नोंनि मबाइलनि पासवर्ड लेपटपनि पासवर्डखौ खोन्थामारा मा दरखारनो खोन्थानो आं नोंसोरनो मा खि मोनजानायनि नोंसोर अमाराजानि खिनायखौ मोनजागोन आंहा मा मोनगोन नोंबो जानो नामा अमाराजा बस खिनायखौ एसेबांबो गाहाय थाखोनि मानसि नङा आं बाथामिस सासे रिपर्टारखौ नोंसोरो किडनेप खालामदोंना आंल' बेनिफ्राय थांनो मोनथों ना गारनायाव गैयाब्ला हिनजाव साननानै आंखौ लोरबां सानदोंना आंखौ लोरबां सानदों गोहो दङब्ला खानाय दिरुंखौ माबा खेवनोबा खेव दिरुंखौलाय खेवनो हागोन सिगांग्रो नोंनि मबाइलनि लेपटपनि पासवर्डखौ खोन्था आरो अमा बसनि फट' भिडिअफोरखौ बहा बहा नोङो दोनखुमादों खोन्था ओइ नेवला साला थिंखि उदै नोंनि उदैयाव ना दैहुखौनो आङो थाइसे सोनानै होगोन बाल्ला आंनाव माबे खिथुनिलाय अमाराजानि भिडिअ थालाबायनांगौ जाखो अमाराजा आंनि गोसो थोनायनो बाल्लाय आरो आं खिनोबो ओंखारबाय लोगोसे हासुनोबो आंनि दिरुंखौ खेवनोबा खेव बेफोर गासिबो जाजोबगोन सिगाङावनो खोन्थागो अमाराजा बसनि खुदुमलायनाय फट'खौ बहा बहा दोनखुमादों नों होमबानो दानो हगार हरगोन नोंखौ आं अमाराजानि भिडिअखौ दाखालिनो दानबाय मिथिबायना ओमफ्राय मबाइलावथ' दोनखाथाराहाय आङो लेपटपाव दं नालाय दङमोन आरो जेरावबो दोनाखैथ' नोङो माबे बाराव दोनबावनांगौ जाखो आंलाय फोथायाबा नायदो आरो जेबो नुवाब्ला नोंसोर आंजों सोबबा जानो रेडि जानानै थाखा बाल्ला पासवर्डखौ खोन्थादोब्रा मा बाल्ला खोन्थानो आं मोजां सोंबाबो मोजाङै खोन्थाया ओइ बाथामिस मा बाल्ला खोन्थानो होननानै खोन्थाखाबायानो दा बेनो आंनि पासवर्डआ पासवर्डआनो मा बाल्ला खोन्थानो जाबाय नंमारगौथ' आरो पासवर्डआ नंमारगौ नामा औ गेवबाय माबायदि पासवर्डलै बेनालाय ओइ नेवला खिथुजिला हासुनो ओंखारबाय आं माबा खेवनानै होफैनोबा होफैसै रा दसेबाव मोनफ्रोमबो फाइलाव नायग्रोजोबलाय नोङो अके एसेसो लाबथाथ'नो हाया नामा हासुनायखौ बे राजा लामाखौ खि लाबथानो हायो आरो खिनाय हासुनायखौ लाबथायोबा मा जायो मिथिगौ ना उदैया गाज्रि जायो अन्थाइ जायो गेस्ट्रिक जायो आरो उनावहाय खिनाय हासुनायफोराव प्रब्लेम जायो मिथिबाय आरो मा सानदों नों आंखौ डाक्टर जायनि थाखाय आं फ्रियावनो नोंनो गियान होनो बाथामिस अमाराजानि खिथुनि थाम्फै दांग्रा अमाराजा खिनानै होबा अमाराजानि खियाव ब्रं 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 होननानै बागा नोंनि उदैखौ जोबथ्रुनो मोनाबायना नेवला साला खिथुजिला आंनि मुङाबो दाउस्रि देलाय नङा बाथामिस आंखौ रागा जोंनानै मुलाम्फा गैयालै आङो खामानि मावनानै होग्राल' अमा बसनि माबाफोर बुंनोबा अमा बसखौ बुंबानो जाबाय मानसियानो माबायदि थाइपिगोन नेवलाया ओंखामआव बाग्रा थाम्फै दांग्रा बायदिथार मेगनानो बाथामिसना साइस गैया बाइस गैया सिखाव साला खान्दानानै सिखाव खोमा बेनिखायनो सिखाव खावनो जि गोरों आंनि अफिसनि लेपटपखौ सेन्थाय नोङो खावनो हाबायना बेखौ आङो कमप्लिमेन्ट होननानैसो रंजानोसैलै माने आं सिखाव खावनायाव एसे मोजाङानो मानसिया बाथामिस नोंनि उदैखौ फोजोबनानै उदैथिं दै गहोजोबगोन आं बाल्ला लायला जामायला दाउस्रि देलाय ओइ अमाराजा आं हासुनो ओंखारबाय मिथिबायना जेराव जिरायदों बेवहायनो खिदो हासुदोब्रा लाजिया नोंसोरो हिनजाव मानसिनि खिनाय हासुनाय नायनो अबेसे नोंलाय बहा लाजिनो हिनजाव मानसिनि खि हासुदैबो जागोन नङा होमबा मा होननाय जादोंलै नोंना माथो नों बायदि गुन्दा मानसिया हिनजावफोरनि हासुदै खिबो जागोन आगे बेनिखायनो नों आंखौ किडनेप खालामनानै जायगायावनो हासुनो खिनो थिनदों दस्रा किडनेपारफोरा खिनो थाखाय हासुनो थाखाय जायगाबो होलायबावो मिथिबाय नाथाय नोङो सियार मोनसेयावनो खाबथाबनानै दोनदों आरोबाव फेबिखौ लाथा लगायबावदोंसो नों आंनि खिथु जिरायग्रा जायगायाव बेलाय दाहायनो खारगोन ना
दिरुंखौ खस्थ' लगायदोंना अमाराजा नोङो दिरुंखौ खेवनानै होबाबो सियाराथ' आंनि खिथुआवनो नांथानानै थाबाय थागोन ना नों गवाबा नों स्टप नों गवा नों मोजां मोनब्ला आं नोंखौ किडनेप खालामामोन ना फाग्लिलाय नोंलाय दुरलायनि आरो आंनि खुदुमलायनायखौलाय मानो फटक भिडिअ बानायखुमानांगौ जाखो आरो आंखौनो ब्लेकमेल खालामबावबायसो नोंखौखि आं इसेबां गोरलैयै हगारनो हागोन ना एसेबां गोरलैयै हगारनो हागोन आं नोंखौ ओरैनोबा इलेक्सना फैगासिनो आरो बेनि सिगां रिक्स लायाब्रा जाम्बा जादों नामा आङो रिक्स लानो जाम्बा हयसे इलेक्सनाव बालावबो देरहाया नोंनि सावखौ आं बोर होनानै लाबाय मिथिबाय बोर होनानै जाय मानसियाना फेसबुक पस्टआव जोंनि पार्टिया देरहागोन होननानै बुङो मेगन नोजोर नांनानै बे पार्टियानो जेनो ओमफ्राय मिथिबाय बेनिखायनो नों गावखौनो देरहागोन होननानै लानाङा मिथिबाय आच्छा नोंनाव एसेबां नलेज दङ होमबा जोंनि भारत हादराव दा मा सोलिबाय दं बिजेपि कंग्रेस नङा होमबा जाय पार्टिनि मोस्रोमफोरा जाय एरियानि मोस्रोमफोरा जोंनि पार्टिया देरहागोन होननानै बांसिन गाख्राबाय थायो फेसबुकफोराव दान्थे बिदान्थे मालायखौ माबा मिबि होनबाय थायो बिसोरनि पार्टियानो जेनो मिथिबाय दा नोंनि पार्टिनि मानसिफोराबो फेसबुकआव पस्ट होनानै जोंनि पार्टिनि मानसिया देरहागोन होननानै बुंबानो नों जेनखाबाय बिराद मोजां आइडियाखौनो होबायलै होमबाथ' आंखौ सापर्टार खालामग्राफोरखौ आं फेसबुकआव रावखौबो जोंनि पार्टियानो देरहागोन होननानै बुंहोआलै आं सिरि थावजोबखागोन आं होमबालाय आंनि आइडियाखौ लादों जेब्ला फैसा हरदो मा एसे फैसा लबिया जाखो नों मानसियालाय आच्छा बारु थाइबानि लारु बिराद मोजां जाबाय भिडिअआव बबाव दोनबावदो खोन्थादो पासपोर्टखौ होबाय आंनो आच्छा बारु थाइबानि लारु मा जाखो बस दङमोन भिडिअ फट'आ दानजोबाय जों ये हुइनाबाद लान्जाय टेम्पार पाट एबार दाउस्रि देलायखौ खेवनानै बिनि न'सिम आराम दोननानै फैदो अके बस दाउस्रि देलाय नोंखौ आं खेवनानै होनोसै दै दा सियारासो मा जागोनलाय अमाराजा माथो सियारा आंनि खिथुआवनो नांथानानै थाबाय न'आव थांनानै मोजाङै बख'नानै लायदोब्रा नोंखौ ना बाथामिज नोंखौ गाय आं बे सियारजों दाउस्रि देलाय नोंनि थाखायनो आंनि खिथुआव सियारा बाजाबनानै थाबाय दा आंनि सियारखौ बख'नानै होआगौ माने आं नोंखौ गाया अमाराजा मिथिबाय ना आच्छा ओइ नेवला मानो सियाराव फेबिकल आथा लगायनाय नोंसोरलाय दा सियारा थाफ्लियाव बाजाबबायना मोजाङै बख'नानै होनोबा हो ओमफ्राय न'आव मोजाङै दोननानै फै आं हले थांबाय गाज्रि मोननाङालै बाथामिज गाज्रि मोननो नोंसोरखौ गाज्रि मोननाय सोदोबा बिराद फिसा मिथिबाय नोंसोरखौ आं मुगैयो आरो नोंसोरखौ आङो बे सियारजोंनो मोखां गन्थं गैया खालामजोबगोन आं बाला बोरैहाय मानसिफोरा जोंखौ बुनांलाब्रा हायोबा अमा बसखौ बुंहैदां बेनिसो प्लाना जोंलाय जायनिनो मेनिनो खामानि मावगोनब्रा नों थिनबा नोंनिबो खामानि मावगोन बेखिनियावनो जोबनानै थाङाखै नाथ'बा आरो मोनबावगोन नोंसोर दाउस्रि देलायखौ नोंसोर बिराद गोरलैयाव लादोंना सियाराव फेबिकल आथा लगायनानै आंनि थाफ्लियाव नोंसोरो इमान खस्थ' नोंसोरो सियार बाजाब होदों गाया बेथ' ट्रेलारसो फैगासिनो नोमबाय दाउस्रि देलाया बाफै नारजि बुदां बिदिसो जाहैबाय होमबा खोथाया बांद्राय जेबो साननाङा दे दिनै हरसेखौ आंनि रुमावनो थाफैथ'दो सानबेसेखौ नोंनि रुमाव थाहैबाय थानोब्रा गाबोननो आरो सोंफिनलायगोन माबायदि खुदुमनायमोन नोङो होननानै आसलथे नोंसोर खुदुमलायमारदोंना लायमाराखैब्रा होद आं गोसोआव थानाय मथेबा आं दाउस्रि देलायखौ खुदुमाखैलै बे खर' गैया माब्रै खुदुमदों होननानै खोन्थाखोथाय हाफांनो आं बेखौ खोन्थानाङा होननानैबो फैसा होलायबायमोन दा ओमफ्राय हाफाङा फोथायलानो मानसिया खेबसे खुदुमदों होननानै लाबालाय बोरैथो फोथायबावनांगौ जाखोब्रा औलै बे दाउस्रि देलायलाय मानो खोन्थानांगौ जाखोब्रा दा हाफाङा बेखौनो गले गले सोंबाय थासिगोनलै आसलथे नोङो गोसोआव दंना गैया बेखौ बुंब्रा मानो होनोब्ला सैथोनि जेब्लाबो जै जायोना नों एसे गोसोखांलाय खुदुम मारदोंना माराखै आं खुदुमनाय गोसोआव गैयालै अबेसे जौखौलाय बिराद लोंखादोंमोन आरोना गोदो बोरैबा उन्दुलांखादों आं गारि सलायनायावनो रायलायलांना उन्दुनो ओंखारखादों ओमफ्रायलाय मा बावब्रा लामा ससेयावनो दाउस्रि देलाया गोबादों आरोना गोबानायखौ एसे फात्ता दं आङो बेनि उनाव सिङाव थांनानै दो उन्दुलांखाबाय आं बेनिफ्राय जेबो गोसोआवनो गैया बोरैबा खुदुमलायखुमा माराखैथ' नोंसोरो बिदि बुंनाङाब्रा दाउस्रि देलायना मोजाङै सोंफिनब्रा आंथ' उसुबिदा जायोना बोरैबा हिनजावनि बिब' बायदिबो जाबायना आं खेबसे मोजाङै सोंदोब्रा दाउस्रि देलायनाव नंमारगौना नंमारा खोथाया बेसेथो नोंलाय बेफोरबायदि थाखुमाबाय थानो हाफांनिफ्रायलाय
बेखौ दाउस्रि देलायासो मोजाङै मिथिसिगोन ओरैबाबो नोंहा जौ फेबाथाय एसे हाफां बेमार जानानै थायोना मानसिया बोरैबा नोङो दाउस्रि देलायखौनो हाफां साननानै खुदुमाखैथ' थोद बिदि नंद्राया खोमालै मा नंद्रायालै आं जेबो मिथिलालै जायखिजाया आं खुदुमनाय बायदि मोनाखै आरोना ओइ माथो दाउस्रि देलायसोलै एफा हराव बबेनिफ्राय फैदों बेलाय बाप्पावै मा सियार लालायलायनानै फैखोलै बेलाय मालाय दाउस्रि देलाय जेराव थाङो सियार लानानै थांफालायो नामाब्रा नोंलाय सिरि था बाथामिस दानो सियारजों खुगायाव होजागोन आंजों बाप्पावै आंहालाय मा दाय जालायखोब्रा नोंसोर जेबो बुजिया आच्छा दाउस्रि देलाय फंसे बाथ्रा सोंनोमोन आं नोंनाव मा बाथ्रा नों हाफांनो जिबायदि खोथा लगायनानै होबायना जायनि थाखाय आं दा न'आवनो थांनो हायि जानानै दङ मिथिबाय बेवहायलाय आंनिलाय मा बालनि गोरोन्थि नोङो हाफांनो बेफोरबायदि खोथा एरनानै होनाङामोन ना आंलाय मा बालाव एरनानै होदोंसै नोंलाय मानो हाफांनोलाय खोन्थानांगौ जों सानैया खुदुमलायदों होननानै नों बिदि खोन्थानाङा ना बाथामिस नारजि बुदां नों आंखौ खुदुमखादों माथो ओमफ्राय नोंबो जौ लोंबा लोंनानै आंखौ दाय साजायनाङा मिथिबाय दानो सियार आथिंखौ खुगायाव ट्राप सोनानै होगोन आं बाल्ला थोद नंगौना नङाब्रा नोंखौसो आङो थगायसुला सानाखैमोन मिथिबाय नोंसो आंखौ खुदुमनानैबो गोसोआव गैलायबावा बेनिफ्राय आंखौसो दाय साजायनो नागिरलायबावो आरो आं मानसिया थङालि बाङालि जानो हागौ मिथिबाय खोथाखौ आङो बुंद्राया मिथिबाय नंगौ खोथाखौ फंनै फंथाम बाला बुंग्रा हुदायालाय दंखायो आरो आंनाव नाथाय नोंजों आंखौ खुदुमाखै बे खोथायाबो नंखाय नङा मिथिबाय बाथामिस बेनिखायनो फटक दोनखादों आं बाल्ला मा होननाय जादोंलै माबायदि फटकलै नों आंखौ हाफां साननानै खुदुमनायखौ आङो फटक साफायखुमाखादों मिथिबाय नङाबा जि नोङो दा आंखौसो दायनिगिरि साजायगौमोन दाना फटक साफायनायाबो मुलियाव खामानि होमारोथ' आरो बाल्ला नोंनि खोथा मानिनानै आं हाफांनो खुदुमाखै होननानै खिन्थालायबावदोंसो मिथिबाय बाथामिस नोंलाय खुदुमनाय फटकखौलाय बहा दोनखोलै मानसियालाय आंनि मबाइल गंसेयाव दोनदों आरो जाय मबाइलखौ आं बांद्राय इउज खालामा डिलिट खालामलै दङबा आरो आं नोंखौ खुदुम मारथारदों जानो गाबोनो फेसबुकआव टेग खालामगोन आं नोंखौ मिथिबाय बाथामिस दादा नोंसोरबायदि मानसिजों रायलायनानै आंहा जेबो लाब गैया जाबाय ओमफ्राय सियारखौलाय मानो बिदि लाबथिंबाय थाखोब्रा बे सियाराव फेबिकल आथा लगायनाय दङ आरो दा बे आथायानो आंनि थाफियाव नांबाय माब्रै मा जाजाबाय थायो नोंलाय बाथामिसफोर सिरि सिरि था नोंसोर हौवाफोरखौ नायनो बाबाय आरो नारजि बुदां नों मिनिलायथारदोंसो ना कुकार सिटिफोर बायदि खिथुआव अर जोंबाबो सायाव फेस जोंगासिनो ना नोङो नारजि बुदां माथो बुंबावनोब्रा गोरोन्थि जाबाय मिनिफ्लांबाय बे सियारावलाय माब्रै फेबिकल आथा लगायलायनाय जाखो दा आं मा होननानै खोन्थानो बिसोरनो सैथो बाथ्राखौ मिनिबा मिनिथोंसै बालाबो खिन्थाया नोंसोरजों रायलायबाय थाला आं थांनोसै आच्छा दे थांनो हागोन ना दासो हरनि 10ता जादों दा मानो हाया जानांगौ जाखो बाथामिसफोर दा मा खालामबावनांगौलै नारजि बुदां माथो नोंलाय दाउस्रि देलायखौ खुदुममारदोंबालाय आं मिन्थियालै जेब्लासिम बे फटकखौ दिन्थिया अब्लासिम आं मानियालै नों मा सानो दाउस्रि देलाया थगायदों नामा एसेबां कनफिडेन्टआव बुंदों माथो खुदुम मारलायदोंसो नामाब्रा गैलालै गुस्थिखौनो हाख्लाबना लानांसिगोन आं एडभान्सनो नङाबा हाफाङा मा खालामगोन मिथिखागौ दा बेनिखायनो जौफोर लोंबाबो एसे थाल थानांगौलै नारजि भाई दा आं नोंखौ मिनिनोबो ओंखारबाय दा आं नोंखौ दुखुबो जाफानोबो हाला फारसेथिंजाय बे दाउस्रि देलाय आं रोंलालै मानसिफ्रा मा जाबाय थायोब्रा मिनिथावलाय जियानो जादोला हाफाङा जि बुङा मानो सिरि सिरि खोनासंनानै थाबाय थाबानो जाबाय गाव माबा मोनसे दाय मावबा हिनजावफोरा रागा जोंबा जेबो बुंनाङालै रागा जोंनाय समाव एन्सार होयोब्ला बिराद गाज्रिसिन जायो बेनिखायनो बबेबा खेत्रआव हिनजावफोरनि खोथाखौ सिरि खोनासंनानैबो थानांगौलै दा बेखौनो मावनांसिगोन आरो दिनै थांथ' नांलाब्रा गाबोन थांदो गाबोन मा जायो जाबाय थाथोंसै दिनै आंनि रुमाव फैदोब्रा आच्छा बेफोरखौ बादो नोंलाय न'आवलाय माला थांफिनगोन न'आव माने मा बुंनो बिफाजोंसो नांलायनानै फैदोंलै आङो मानि थाखाय बिफाया आंखौ जेबो मावनो रोङा दांनो रोङा होननानै सानोना बेनिखायनो बिफानि सिगाङाव देखायनो थाखाय आङो खामानि मावनो नागिरदों आरोना बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा आच्छा नोंसानि फावगालिजों आरो एन्टनिय'जों हाबाया माबोरै जाखो दानो हाबा जायो नामाब्रा फावगालिया दासो 19 बोसोराव हाबदों 19 बोसोरावलाय माबोरै हाबा जानांगौ जाखो जों 1920 हाबा जादोंबानो बिसोरखौबो होनांगौ बे नङाना आच्छा बेबो नंगौ दे उनावहाय बिसोरनि गोसोआबो सोलायलांनो हागौ माथो थिग नङा होमबा दा बर्थमान जेबो बुंथ'ला जेरै दं बेरैनो थाथोंसै आच्छा दे नोंनालाय माबोरै सोलिगासिनो खामानिफोरालाय
खामानियालाय माथो बोरैबा बुंनो थांबा बरिं बोरैबा बुंनो थांबा बेनो लाइटिं होननानै सानना लानांगौ जाबायलै साला जेसेबांनो दिन थांदों एसेबांनो रिग्रेटसो जागासिनो दङब्रा उनदाहासो जागासिनो साला बै समाव आं बिदि मावनांगौमोन बै समाव बिदि खालामनांगौमोन जागासिनो बेराफारसे दाबो टाइम दङ दिनैनि समखौ आं उनावहाय आरो गोसोखांनानै माबा लायगोनब्रा उनदाहा जालायगोन दाद बै बैसोआव आं मानो मावासै बै आमुक तामुक समाव आं मानो बेखौ मावासै होननानै जालायगोनब्रा बेनोथ' समखौथ' जों जेब्लाबो फेजेननो हाखाया बेनिखायनो समजों लोगोसे खारफानांगौ आरो समखौ जों गाख्लायनोबो हाया दा खामानिफोरखौ मोजाङै मावबानो जाबाय दे जाहाथे बे समखौ गोसोखांनानै उनाव उनदाहा जाया बेनोथ'ब्रा दिनैनि समखौ गोसोखांनानै उनाव उनदाहा जाबा मालाय माथो मोनफिननो दा उनदाहा जायो मालाबा गोदोनि सेंग्रा समाव मा खालामखो मा खालामाखै दाजाब दानख' खालामनानै माथा गला जालायखायोलै बेनिखायनो दाना मोनायाव एसे गरसे होग्रा जाबायलै बेफोरबायदि हुदा बानायना लानालै आं बायदि जागोन बेबो नंगौ दे होमबालाय आंखौ रुमसिम दोनहैनानै नों न'आव थांफिनबानो जाबाय जागोन दे आच्छा बार' थाइबानि लार' दाउस्रि देलायखौ हगार हरबायना नोंसोरो बस गाव हारसिंनो थांबाय ओमफ्राय जोंखौबो बुनानै गालांबाय सियारजों दाउस्रि देलायजोंनो बुजाबाय नोंसोरो रागा जोंनानै रोनसोन्द्रिनि महर लादों बेनिखायनो जों गिनानै बारा बुलायफिनासै जाबाय एबारनिफ्राय बियो आंखौ ब्लेकमेल खालामनाय नंला जायखिजाया भिडिअखौ डिलिट खालामजोबबायमोन दा नोंसोरो येस बस लेपटपाव जेसेबां भिडिअ दंमोन गासिखौबो डिलिट खालामजोब्बाय मोजाङानो जाबाय दे गुड जब बिदिनो मोजां खामानि मावनांगौ आंनि थाखाय आरो नोंसोरनि थाखाय गोदान खामानि दंबावो दै आं गाबोन खोन्थागोन मा खामानि मावनांगौ अके बस दा थां मोनसे खामानि जोबथ'लायबाय साला दाउस्रि देलाय आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरग्रा आंखौ खि हायो नैबे अमाराजाखौ साला अमाराजाया बेलेगखौसो ब्लेकमेल खालामो बे आंखौसो मोनबाय आया दाबो उन्दुलाङाखै नों माब्रै उन्दुलांनो जेब्लासिम मोनसे टपिकआ नांलायनाया जोबा बाथ्राफोरा जोबा आं मानो उन्दुलांनो मैया हराव नोंसोर शिलंआव थांदोंमोन ना दाउस्रि देलायजों नोंजों खुदुमनायनि काहानिखौ आं बांद्राय मोजां मिथियासै जेब्लासिम खुदुमनायनि काहानिखौ मोजाङै खोन्थाया बे काहानिखौ मोजाङै फोजोबा अब्लासिम आंबो मोजाङै उन्दुआ नोंखौबो उन्दुनो होआ मैयानि खोथाखौलाय दिनैलाय मानो लाबोफिनबाय थानांगौ जाखोब्रा आं फुंनिफ्रायनो खामानि मावदोंलै बेलासियाव एन्टनियमोननि न'आव थांलायबाय आरो दा खामानिनिफ्राय फैलायबाय दसे उन्दुनोसैब्रा आङो मानो उन्दुनोहाय उन्दुनायाथ' मोनसे बाहानासो आसल खोथायाथ' खुदुमलायनायखौ लाखुमानायसो नों मा सानदों आं मेङाखै आंबोथ' नोंसोरखौ नागिरनानै शिलं मोनहैदों बिनि उनाव गारि सलाय फैफिननानै आंबोथ' न'नि माखासे खामानिखौ मावनानै एन्टनियमोनजों थांदों एन्टनियमोननाव थांदों आरो न'नि खामानिखौ मावफैदों मा नोंल' बायरा मावनाय बायदि मोनथारदों नामा न'नि खामानिया न'नि खामानि नङा नामा खोन्था माबायदि खुदुमलायनायमोन आं खुदुमलायाखैलै आरो आं जौ फेनानै उन्दुलांखादोलै गारि सिङावनो आं जेबो फात्ताखौनो मोनासै बे फात्ता मोनियावनो जादों नोंसिना घटनाया मिथिबाय आरो दाउस्रि देलायाथ' ओरैनो बुङाखै आंखौ नोंसोर खुदुमलायदों होननानै नोंहा जौ फेनानै खुदुमलायनानै फैबाय आंबो जुदि बमब्रामाजों खुदुमलायोमोनब्ला नों आंखौ मा बुंगौमोन आरो नोंसोर बिमाया मिथिबाथ' बिहामजो गोदानखौ नागिरब्रबबायमोन दसेनो हाफांलै बावगारदोब्रा आंखौ निमाहा होदो आं जेबो तालखौनो गैया आरो आं खुदुमनायखौ एसेबो गोसोआव गैया आं खुदुमाखैबोलै बे दाउस्रि देलाया जात बुंनायखौनो मानियो नामाब्रा दाउस्रि देलायालाय जों सानैनि नांलायनायखौसो लुबैखागोन ना आफां सना नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि गासैबो सेंग्रा सिख्ला गोरलै बायदि खुदुमलायनायनिल' खोथा ओंखारबाय थाखोलै न' सिङाव थांनानै मा खालामहैबाय थालै बेवहाय दावराव खालामबाय थाना उन्दुनायाव दावराव मोनथारदों आं हामगौ नामा बानलु बेदां बिदि बुंनो माथो नोंसोरलाय दावराव खालामगासिनो दङ खुदुमलायनायनि टपिक रायलायगासिनो नोंसोरलाय बानलु बेदां दाबो उन्दुआखै नामा नोंलाय उन्दुहैदोदां नोंसिनि बेफोरबायदि दावराव दावसियावलाय बोरै उन्दुनांगौ जाखोब्रा गावसोरखौनो सेंग्रा गोरलै सिख्ला गोरलै बायदि मोनदों खोमा न' सिङाव थांनानै दावराव जाहैबाय था बानलु बेदां खुगाया बेसे जागोन बिमा बिफाखौ जानला मोनला बुंनाङा मिथिबाय सेंग्रा सिख्लायाल' नांलायो नामा जाहोन दं नालाय नांलायदों साननो एफा मोजांखौ दाय मोनदों नालाय बखिदों रायदों आं नोंलाय मा बुजिनो देनां संसार जागोन होमबासो बुजिगोन आं संसारखौनो जाया एफा बरिं संसार जानाया सोर संसार जागोनलै हारसिंनो थागोन हारसिंनो थैनानै थांगोन आं खुगायावबा संसार जायानो बियो संसार जाया दाबोनो सोरबा सिख्ला लोगो मोनथोंलाय मोजांनो मानो संसार जाया बे आं हाबाखौनो जाया एफा बरिं हाबा जाबा गोसोबायदि खामानि मावनो मोना हाबा जाबा गोसोबायदि जेरावबो बेरायनो मोना एफा दायथ' थायो हाबा जाबा आं हाबा जायालै जाय आंखौ हाबा जानो खोन्थायोना खर' सर' देखावजोबगोन आं माबोरै जालांखो बे गथ'आ जोंनिनो फिसामारना नारजि बुदां जानोलै मा जालांखो बे मानसिया माबा रागा मालाबा खुगाखौनो बिसिगोन र' आं बेखौ ओमफ्राय हाफां जाबाय दे उन्दुहैनोसैथ' नुबायना मा होननानै बुंदों बानलु बेदाङा बानलु बेदाङासो बासायलायबाय नोंखौ गाबोन फुङावनो सोंगोन आं नोंखौ गथ'फोरा गावबा गावनि खामानियाव बाहेरायाव ओंखारलांबानो नोंखौ गारां गाबोन नों खामानियावबो थांनो मोना मिथिबाय जागोन दे आं थाङा गाबोन मोजांनि बाथ्रा